Hello लोगोफोर, good evening to you all लोगोफोर, बा good night ना। तो लोगोफोर उन्दुनायनि सिगां नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लाना फैदों लोगोफोर। दिनैनि भिडिअ ओरैबायदि दुखु गोनां रागा जोंथाव लोगोफोर, दुखु नांथाव। आं ओरैबायदि रागा जोङोना नोंथांमोना थांनायाव नायनानै एसेबाबो बुजिखाबाय जे आं मानि थाखाय दिनै बुंनो नागिरदों मानि बिसय। तो लोगोफोर आं जोबोद रागा जोंनानै दिनै माने भिडिअखौ बानायनाय जादों आरोना। नैबे उषा बसुमतारिया माने गावनि बिसि फिसाय गावनि फिसाय आरो फिसाफोर बेफोरखौ गारनानै खारबावलायबाय आरोना। तो जोंनि बर' हारियाव आं बुंनो सानो मा बेराम हाबखो आरोना। जोबोद लासिं सिं आरो बेबायदि रागा जोंथाव मा होनबावनो ना। आजिखालि गोबां बेफोरबायदिनो बेंगलर मुम्बाइ थांनानै हिनजावफ्रा बेफोरबायदिनो मालाय हौवा लाहैयो। फिसा गोनांफ्रा जेबो बुजिया गावनि फिसा दं ना मा दं। हौवाफ्राबो बेफोरबायदिनो हिनजाव गदाय गोसथोनाय नैबेफोरबायदि आरोना बिदेशाव थांबा। तो आं बेखायनो जायफ्रानाखि बिदेशाव थाङो, बिदेशाव थाहैयो, बेफोरबायदि हिनजाव हौवाफोरखौ आं बुङो नोंथांमोना गावनि फिसाफोरखौ एसेबाबो अननाय फैनांगौ। मानो होनोबा गावनि फिसाखौ अनाबा सोर अननो, गाव अनाबा ना। तो बेखायनो आरोना अन्थाव बाथाव गथ'फ्रा दिनै आलाय सिलाय बिमा बिफा गैयि जाबाय लोगोफोर। जोबोद दुखु मोनो आरोना बेफोरबायदि जायोबा। तो बेखायनो लोगोफोर नोंथांमोना हागौमानि सापर्ट खालाम, आंनि भिडिअखौ शेयार खालामना हो, लाइक खालामना हो, आरो हागौबा साबसक्राइब खालामना ला आरोना सानफ्रामबो भिडिअखौ नुनो थाखाय। तो बे उषा बिथांखौ आं जोबोर रागा जोंदों आरोना, दुखु मोनदों जे बिथाङा एफा अन्थाव बाथाव फिसाफोरखौ बेफोरबायदि गारनानै थांनायखौ आं दुखु मोनदों आरोना। मा होनबावनो, जोंनि बर'आवनो बेफोरबायदि खोनायो, बेलेग हारियाव मानो खोनाया लोगोफोर, नंगौना नङा। तो दुखु नाङो आरोना मानो बेफोरबायदि जायो। जोंनि बर' हिनजाव हौवाफोरा मानो बेफोरबायदि गावनि फिसाखौ अना खाना बेफोरबायदि गारलाङो। जोङो जोंनि फिसाखौ सानसे नुवाबानो मोखां नुवाबानो दुखु मोनो। तो बिसोरबायदि मानसिया मानो बेफोरबायदि गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि नायगार खाङै हयै बेफोरबायदि गारलांनो बरबाद खालामना होनो बोरै खर'फ्रा थानो हायो ना, गोसोफ्रा बोरै थानो हायो। आंथ' जोबोद दुखु मोनना गाबखांबाय थागोन आरोना गावनि फिसाफोरखौ बेफोरबायदि गोसोखांनानै। तो लोगोफोर दिनैनि भिडिअ बेनोमोन जे बे हिनजावखौ नुयोबा माने होनाय कन्टेक्ट नाम्बाराव खोन्थाहरबानो जाबाय आरोना लोगोफोर, फन बुनानै जे अबे जायगायाव लोगो मोनो नोंथांमोना। बेंगलर, दिल्ली, मुम्बाइ, गुवाहाटि अबावबाफोर दङ जानो हागौ आरोना साइडआव। तो नोंथांमोना माने नुयोबा खोन्थाहरबानो जाबाय। तो थेंक इउ स' माच लोगोफोर, नोंथांमोना बर'जों बर' सापर्ट खालामलाय। जों बर'आ जों गावजों गाव सापर्ट खालामाबा जोंखौ रावबो सापर्ट खालामखाया लोगोफोर, नोंथांमोना बयबो मिथिखायो। तो थेंक इउ स' माच लोगोफोर, आंखौबो सापर्ट खालामबाय था बर'जों बर'। जै बर' हारिनि लोगोफोर, गुड नाइट टु इउ अल लोगोफोर, गुड नाइट बयनिसिमबो, बाय बाय।